लोगोफोर बुंनाङा होदो दे फुख्रिनि ना मासे दङ गिदिरथार ओइ स्टपा ह गांजेमानि फिसौलानो क्या बात है सर क्या बात है सर दावथु ओइ जे दखानदार पुखुरि सावदों गुड मर्निं लोगोफोर गुड मर्निं आंनि बे आइ लाभ बर' इउटुब चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायलायबाय ज' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांदोलाय आं दासो सिखारदों ओमफ्राय नै दावथु मासे मोनदों नै दावथु फिसासो बारियाव आदार जाबाय थानायाव गावनानै मोनदों नै मासे दाहाय नोरसिं होनानै जानोसै नायलांदोलाय लेट्स गो बाब्राबगासिनो दावथु दाहाय जानोसै आं दा साहा लोंनो नागिरदों आरोखि फुंनि नै थासुमलि रुनायजों जानोसै ओमफ्राय नै साहायाबो खुरैयावसो बाव माबा नङा गिलासाव नङा जानायनि थारसां बरिया लोगोफोर आं दा दावथुखौहाय गां फुखांनानैहाय सावनो नागिरबाय आरोखि सावनोसै एसे सावफ्रामसै आरोखि गोथाव जाथारोलै सोरबा जानोसो लुबैलायगोन बे सोरबा मोनजाफेराखै खोमा दाबो आं दा अपारेसन खालामसै आरोखि गरलाखौसो नुबाय नामाब्रा है जालालै बे गरलाखौसो नुसिगोन गोदोनाखौथ' फ्र खर'आनो लोगोफोर दावथु बेदरा बेनो आरोखि ओमफ्राय आंना नै खाजाया खिथुखौल' जागोन आङो खिथु दावथु खिथु आच्छा नै ब्र' लोगोफोर आं दा सावखांबाय आरोखि जानोसै संख्रि फुननानै नैबे दाउ खिथुआ नै गलिजोब्बायसो लोगोफोर आं दा दावथु खिथुखौ जाग्रोसै आरोखि लोगोफोर आं दा ना सारनो नागिरफिनबावबाय आरोखि दाख्लि सारनायनि आद्राखौ ओरै फारसेनिखौ सानगोन आं नैबेखौ सारला नैबे सारखांखाबाय बैखौ सारसै आरोखि नायलांदोलाय लोगोफोर आं दा बिथिं सारहरग्रोसै आरोखि नोरैथिं सारहरथ'ला आङो नङाबा दा आलिया बायलाबायगोन दैयाबो बुरजा दंखायो नायलांदो लोगोफोर बिथिं सारहरग्रोसै आं ना फिथिख्रिफोर थांनो हायैनि होथेथ'बाय लोगोफोर दा दैया सेमबाय आरोखि एसे दंबावो सारबावनांगौ सारलांसै लोगोफोर आं दा बेखौ हमनानै लाग्रोनि आरोखि फिथिख्रि ओरैसिम दंबावो मोजांथार खालिसो नै बेयाव सोसै दा हमनाया नै फिथिख्रि गोजाजोब बेल' नङा आरो नै मोफ्लामगासिनो दंबावो ओरैथिं सारथ'ला ओरैथिं सारसै दैया बैयावहाय फैला थाबथेबाय ओंखायनो नोरैथिं सारहरनोसै आरोखि दा आं नै बेजों सारनो नागिरबाय ओरैथिं लोगोफोर फुख्रिनि ना मासे दङ गिदिरथार ओइ स्टपा ह देखो ना रौ हैया रायजोफोर जाहांबाय खावै मासे नङा मानैबावसो नै बेयाव सिङाव मासे दं ओमफ्राय नैबे फुख्रिनि रौ ना दोनखाबावाखै जोंहा खनसेबो दा हमलांसै गोग्रोमलांसै बुरनो जाथारबाय नोंनि खिथुआव नै मासे गोरि दासो मोनहांदों होननायसोनोसै नै रायजोफोर मानैबाव नै केनसेल मानै आयौ लागाव बुस्थुबा ह रायजोफोर मासेबाव नै दामला फांलायबाय मासे बाब्राबदों रायजोफोर बे मासे मानैखा केनसेल मानैखौबो मोनसे याद नै मासे महरबाय टेन्डेनि गोरि गोजाजोब नै ओरैसो दंबावो बेखौ बुरजोबनांगौ सासेया सारदेरगासिनो रायजोफोर बे मा बुस्थु ना थुरि हारसिं ओंखारना थादों खमसै
ओइस द' बा ह' एब्रेबायलै हाब्रुयैनो लानांसिगोन बे जायगायावनो एब्रेनानै दं खावै ओइस द' बा ह' इस नैबे मा बुस्थु गोरि नै रायजोफोर बिदि बुरनांगौ सेंग्राफोर सिख्लाफोर सोरबाफोर ना बुरफेराखैबा हाब्रुआव नङाबा द्लाब द्लाब थांफाजोबगोनबो नै हमदो दे नों मा ना बेलाय थुरिसो नै आयौ थुरिया गिदिरथारमोनलै नै थुरि एब्रेबाय नै गोरि बेखौ सोग्रोनोसै थुरि ओइस द' बा ह' जानाया एख्लाय हरलै गलांबाय बालाबाथिया जोफोर नैबे दाख्लिनिमोन आरोखि फुख्रिनि ना मासे नै बेखौ मा बेयावनो दोनथ'नोसै थैबाय बे लावबाय खना खनला खेबला जोबथारसैलां बेयाव ना गोरि गोजा बिसोरल' नुदों नोंसोर नैबे ना थुरिखौ दोनहरनांगौ बेयाव माखासेखौ सायनोसै बालाबाथिया क्या बात है सर क्या बात है सर क्या बात ये बात है अरे सर क्या बात नै मा बुस्थु गांजेमा फिसा गांजेमानि फिसौलानो क्या बात है सर क्या बात है सर क्या बात ये बात है अरे सर क्या बात नै रायजोफोर थेख्लाख्लान नास्राय बिमाया बारलाला लांजोब्बाय बिस्रा गोरलै गोरलाम थालांबाय नै लोगोफोर फाइनाल बेनो आरोखि नाया सोरबा बायनोबा नै बुंनाङा थोबाय लोगोफोर मबाइलाबो हाब्रु नांजालायबाय दा सासेया दुगैग्रोसै आं दुगैथ'वा ओंखाम जाग्रोसै आङो बेनो देरसिन आरोखि फुख्रिनि ना रौ लावबाय फार्स्ट बेखौ मोनदोंमोन लोगोफोर आं दा ओंखाम जानोसै दालि ओंख्रि ना बाथोन दाउथु बेदर एवनाय मुलाजों एवबाय फुंनिफ्रायनो जायाखैलै फुङाव जायाखै आं खनसेबो नै दासो खयथा जाखो 1टा 1:30 जाबावबाय जाग्रोना लानोसै आवनोसै गोथाव मोनथारदों दाउथु बेदरजों लोगोफोर आं दा दुगैखांबाय ओमफ्राय दा आङो नै एसे गुन्दा जानो नागिरदों गुन्दा बायदि नुयोना एक्टर बायदि नुयो खोन्थाहरदो आङो दा उन्दुनानै थाथ'नोसै आरोखि ओंखामबो जाखांखाबाय दा टिउसन फैबा लानोसै लोगोफोर आं दा टिउसन लानोसै आरोखि उन्दुखांनानै सिखारबाय नै दिनै साब्रै सासे सानै साथाम साब्रै दिनै साब्रै जाबाय फोरोंगोरसै आङो लोगोफोर आं दा दखानावसो दंफैयो आरोखि हगमायावहाय रिसार्च सोनो फैदोंमोन दखानाव एसे जाग्रा लायबावनोसै बरा पक'रि सावगासिनो नोंखौ लाफानो ओइ जे दखानदार पक'रि सावदों दे ओजे जे दखान सोरबा जाफैनोबा दखाना हगमा बाजार ज' लोगोफोर आं नै दा जाग्रा जानो नागिरदों गुगुनिजों बराजों दखानदारा हनै थाखोमादोंसो मानो थाखोमाखो मिक्सार लांसै मिक्सार खोमसिसो जाबाय स' गाइस आं दा न'आव सफैफिनबाय बरा लानानै फैबाय आं न' मोनफैफिनबाय बा जानोबा ख्लां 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 बा सिखारफिनजोबबावबाय
नै आदा नों मोनगोन ना आं जाजोबगोन लोगोफोर नैबेखौहाय दा एवजानो नागिरदों आरोखि खावै माब्रै ना माबा खावैया आं एवनाय थेवनायखौ देखायबाय थाला जिखुनु जाया फोजोबसैसो आङो लोगोफोर भिडिअखौ लोगोफोर नै दा अर सायगासिनो दा भिडिअखौहाय बेखिनियावनो फोजोबनोसै दा दिनै मोनाद्रायबावबायसो आरोखि दा नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो माबायदि जादों लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आयौ मेगना बोरैबा मोनजोब्बाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोखि नोंथांमोनहा गोदानबा दा बेखिनियावनो भिडिअखौहाय बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आरोखि थेंक इउ फर वाचिं बाय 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 बाय